जों अन्थाइबारि गामिनि दङ लोगोसे दा जोंजों लोगोसे खाथिनि दमगाव लोगोसे खाथि खालानि गामिनिफ्राय जों दा बेयाव माखासे जेंनाफोरजों ज' जादों। गुबै थांखिया जाबाय जोंनि साखाथियावनो मोनसे चिरां पल्ट्रि फार्म दङ। बे चिरां पल्ट्रि फार्मा दासिमाव बोसोरसे बारलांबाय। दा बेनि गेजेरावहाय माखासे जोंनि थाखाय मोनसे गाज्रि एक्सपिरियेन्सा जोंनि सायावहाय नुजाथिदों। दा गुबैयैहाय जोंबो बेबायदि प्रब्लेमनि मोगा मोगि जानो मोनाखैमोन। देग्लायहाय जोङो ओरैबायदि खेबसेनो जोंनि थाखाय सहायनो हायि माखासे थासारि नुजाथिदों। मानोना थांनाय समावहाय जोङो माखासे गाज्रि रोखोमनि मोनामग्लुंनाय बेबायदि थासारिया जोंनियाव थानो हायि बायदि जाबाय। लोगोसे थांनाय अक्ट'बर नभेम्बर समावबो मोनसे रोखोमनि थाम्फैया फैदों। बे थाम्फैयाखौ जोङो ग्रिन कालारनि नुदोंमोन। दा लोगोसे माखासे सान बारलांबावबाय। नैबे बावैसो मास मोनसेनि गेजेरावनो जोङो ओरैबायदि गाज्रि रोखोमै थानो हायि मोनामनायाथ' थांबाय, दा बेबो फैबावखागोन। दा जोङो जोंनि खाथि खालानि 2 किल'मिटार 3 किल'मिटारसो रेडियासनि खाथि खालानि गामिफ्रा गुबैयै सालबारि दं खाथियाव आरो बे मेजरलि बेयावहाय फार्मा जेराव लकेटेड बे बदियागुरि आरो लोगोसे खोलाहा माखासे खाग्राबारि दङ। दा जोंनि गुबै कनसार्नआ बेनो हेल्थखौ लानानै आरो जोंनि जानाय लोंनाय आरो जोंनि गथ' गथाय जोनोम जागोदान माखासे गथ'फोर दं, जाय गथ'फ्रा दिनै थानो हायि बायदि जानानै गुबुन जायगायावसो शिफ्ट खालामनो गोनां जाबाय आरो। दा जोंनि गुबैयैहाय मोनामनाय थानो हायि बायदि मोनामो। लोगोसे थाम्फै गुबुन गुबुन रोखोमनि थाम्फै दा माबायदि फैबावगोन जों मिथिया। नाथाय नै दासिमाव जों गोबां रोखोमनि मोगा मोगि जानायजों लोगोसे जोंनि जानाय लोंनाय थानायनि थाखाय जोबोद असह्य जाबाय आरो। दा बे हिसाबैनो जोङो जोंनि दिनैनि नोंथांमोननि मिडियाहाय बिथांनिसिम जोंनि गुरै आर'ज जेन' माखासे प्रिभेन्टिभ मेजार्सफोरखौ लायो। जाय राहाफोरखौहाय जोङो बेखौ बुंनो गोनां गैया, बिथांमोना मिथिखागौ। बे नांगौ रोखोमनि बेब'स्थाखौहाय लानानैहाय गोख्रैनो बेनि बेब'स्थानि गेजेरजोंहाय जोंनि खाथि खाला थानाय मानसिफोरखौ जेन' बेबायदि गोब्राब जेंनानिफ्राय जोंखौ सख'यो, जोङो सहायनो हायि बायदि जानानै दङ। जानाय लोंनायनिफ्राय लानानै आरो बुस्थु बानि जेसेबां दङ जोङो फारसेनिफ्रायनो माखासे नेगेटिभ इम्पेक्टफोर जेरैहाय बेमार आजारनि खोथा जोङो डायरियानि खोथा बुंनो हायो, कलेरानि बेमारनि खोथा बुंनो हायो आरो जों मिथिस्लाबि जोङो लासैनो बेखौ मोनलांगोन। माने बिसोरो खुलिनाया खिन्थु बे जि लेथ्रा बिसोरो दोनो हान्थुफानो खियाखौ बिदि दोनलाथ' जानाय नङाना। दा नों बेलासियाव फैबाय, नोङो रेस्ट लानाय टाइमाव माने मोनामहैयो, ओमफ्राय थाम्फैयाबो अयथासार। ओमफ्राय जेब्ला उन्दुबाय होमब्ला बे न' सिङाव हाबनानै थाखायो, खिदेरो हासुदेरो। ओमफ्राय बेफोरो आरो बेयाव बानानैहाय लेथ्रायाव थांनानै बानानै ओमफ्राय जोंनि जानायफ्राव आरो बादेरनानै खिदेरबावगोन हासुदेरबावगोन, जे बेमार जागोन सानसे। जोंथ' मानसि गिदिर जेनेबा जों सहायनो हायो, खिन्थु बे गोरलै गोरलै दानि बे देरबोनाय थाखोफ्रा बिसोर माबोरै सहायनानै थागोन? औ, खिन्थु बिसोर खुलिदों, खिन्थु साफ सिखोन दोननांगौ। ओमफ्राय जोङो बिसोर माबोरै बे मोनामनायखौ ओमफ्राय थाम्फै बेनखौ बोरै होबथानो बेखौ बिसोरो आखायाव लाथों आरोखि गोख्रैनो।